যায় ওই কেসটাতে আমরা অভিযুক্ত গাড়ির ড্রাইভারকে অ্যারেস্ট করেছি এবং ওই গাড়িটিকেও আমরা খুঁজে বের করেছি এবং আমরা তাকে আজকে কোর্টে পাঠিয়েছি অ্যারেস্ট করে। Complete to be punished. It doesn't now you tell me just simple. You should have now you just tell me one thing. If I am not arrest, who know? Who is involved? তোমরা আমাদের আগে অবক্ষত তামুক যে চিনি জিরানিয়া সাব ডিভিশন আন্ডারনি যে এসডিপি দंनाय एसडी बाबू बत चिनी ल एन्ड अर्डर मेंटेन खूब गाहाम खालाय दङ ओमफ्राय स्पट गारि मानजागलिया स्पट गारि अब खारिनो थांखा खारि थांमोन जागोल फनो बर आरो किसा गारिनि बनार काक मानखा माने गारिनि पार्ट कागे तरमोन जागोल बर मानखा नामोन जागोल आ गारिनि बनार पार्ट नायथुमोन जागोल बर गारि मेकिं खालायै बर गारि मानखा गारिनि बुमुखे टाटा इंडिगो गारि नामखा TR02B0384 o गारि न मिया बर आटक खालायै बर जिरानिया मियासो तेनिया तुइ पेमेन्ट जागोल बर ताबुक ड्राइविंग को साबतं आबनो बर जोंनो स्पॉट स्टॉक खालायै सायाको क्लियर खालायै गारि लगे केम नले एरेस्ट खाइजा कादा गारि लगे तो एरेस्ट खालायका तो हिसाव आव गारि लगे एरेस्ट थामनो खालायका आबो बुमुं सायाको बुमुं संमानि बर बुमुं सायाको ओमफ्राय बर जोंनो जथेस्थ गाहामनो चुबाय दङ जे ताबुक जरातै का चबामन बिसिङो चिनि जे विक्टिम बा थैखांनाय चिनि अमर ताखुकनि नखुंनि केमनि नकनि काइसा कमप्लेन एबा एफआईआर खालायजा गेंगै मिया अजरानियान उसी थांगै बिनि नखुंगो थांगै ताबुक अमरनि बोतानि बाय थांबायनो सेरि काइसा एफआईआर कपि सेरिते हेका अ सेरिते हेमन जागलो अ जागा केस द संखा IPC 279 338 ताइ 304 पार्ट 2 केताबुक जे 304 पार्ट 2 IPC abong केताबुक इक्वल टू मर्डर केस नि केस थांगै सबै हने बरक जोंनो साइड हका आबो जे 10 इयर्स बरक कास्टडी वो पानिशमेंट खालायजानाय अबा हेके बरक जोंनो साइड हका गाबोनो जों नायो जे चिनि थैखांनाय ताखुक चिनि अमरनि बागै जास्टिस माने नोंथों अबा हाय बो जे अबा के थै दंमानो बिनि थैमानो जों अबा हाय जास्टिस रनान बागै जों चिनि पार्टी हयते जों चाय दंनाय अबो जुदि मर्डर केस जों दंहाके मर्डर केस नो इन्वेस्टिगेट खालायै अबो सराय सराय कारिना नोंथों गाबोनो जों नायो जे ताबो अबनो बरक जोंनो एक्सीडेंट केस न हनि तो जोंनो साव बरक हायपनो जे चिनि बरक नि गोबां मानि कायसा सस्पेक्ट दंमोन जे बसकांति दुखुमानजा उकुलति बखर कागजा काबरक सस्पेक्ट क्लियर खालायनां थुं बरक बो गाबोनो जों तिनि नायो जे चिनि ताखुक अमरदेव बर्मा ताइ चिनि ताखुक रंजन मतो ताते हामि फाइथं बो स्टेटमेंट फाइथं काहा बा कुबिकक बबो ताइ बंनि बागै जों जास्टिस रनान बागै जों चाइटक दङ अबनो चिनि मानदाय आमचाय रंनि लुकु रं थानि काइसा कमनुं ताबुक पुनो हय हला इंलायलायै जतन शांति खालाय पीस खालाय दंलायनान बागै नर्न चिनि मानदाय आमचाय जतन आं कबुक जाव।